दिन्थिगासे थुनफावथायनि मुं भटखौ सोरनो होखो बेखौ लिरदों बर' फरायसा थुनलाइ आफाद जन्था फरायसालिमा सेरफांगुरि। फुंबिलि समाव जेब्ला मैनाया सिथ्ला सिबबाय थायो अब्ला बे समावनो फिसाइ सोमखोरा न' फारसे फैनानै बिसिनाव दै गिलाससे बिफैयो। मानोना सोमखोरा मैया जानानै थांनाय इलेक्सनाव गोबां सिरियासै आरो खस्थ'यै खामानि मावनानै मेंनानै पार्टी अफिसाव हर थाबोदोंमोन। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
नों भट होबानो जे नोंनि पार्टिया देरहाथारनांगोन बे नङा राजनितिकआ जाबाय साननैसोल' बिसि फिसाया जाबाय जुगे जुगे जिउ जोबजासिम फैनाय नों बिदि साननो नाङा आरो जावैसो नोंबो गोरोन्थि बुजिनो नाङा आं बुङाखैमोन जे आंनि फिसाजोआ आंनि सापर्टआव भटखौ होनांगौ बेसे साइडनि गेजेराव बेफोरबायदि दावरावखौ लानानै खुलुम थानो नाङा जुदि नोंसोर सानैया भटखौ लानानै गावस्रालायदोंब्ला जोंनि गामि समाजाव गावस्रालायगोना मा बेसे गिदिर बाथ्रा थारैनो राजनितिकआ बर'फोरनि गेजेराव दावहानि महर लाबोगासिनो दङ दिनै नोंसोरनि दाङा बाजिखौ समाधान खालामनो जों बिमा बिफा दं नाथाय समाजाव दाङा बाजि जायोब्ला बेखौ समाधान खालामनो रावबो गैया जाहैबाय आंथ' बर'फोरनि राजखान्थि सासनखौ गुबुन हारिनि आखायाव थांसिगोनखौ बारा गोबाव सम गैला बायदिसो मोनो संसाराव आगान होबाय जेब्ला अनलायनानै मा मोजाङै रायजो जाबाय दासो मानो बिदि नंखाय राजखान्थिनि बाथ्राखौ लानानै बिदि न'आव थांनो नागिरलायनाय गावस्रालायनाया जादों मा माथो जानो बेखायनोहाय गुबुना जागोन राजा जोंहालाय मानो नांलाय खमलाय जानो गावबा गावनि गेजेरावलाय दे आइ आरो जावैसो जाबायसै राजनितिकनि खोथा लाना बिसि फिसायनि गेजेराव गावस्रालायनायखौ खोनायोब्ला समाजा गाज्रि बुङो लिडारफ्रा जोंखौ समावनो नांगौ फैया खोथा थांफिनसै एसे बुजिदो गोरोन्थिया जों सानैनावबो दं आइ आरो आफा आंखौ निमाहा होदो आं बे न'निफ्राय थांनाय नंला थांबाय आइ आरो जावैसो नोंसोर सानैजों जुदि गोरोन्थिखौ सिखार जालायनो हाबायबालाय नोंबो नोमाजों आंजों बाजाराव सफैदोंमोन बेयावनो नोंसोर सानैनि मोजां गाज्रि खबर लानो होननानै थांफैनाय जादोंमोन बेयावनो नोंसोर सानैनि दावराव जानायावसो ग्रोब सहैफ्लांबाय दे अरजाला आइ आरो जावैसो